बबे जावजा बिलाइ आरो? बेलायब्रा नै। बे जावजा? मोनसेयाव नै। ए नंगौथ' आरो। बानलुनि फैसाजों आइफन लागोन दा नोङो? आइफन फरसुनार। नोंलाय सार नों मा लागोन? आं? आइफन। जायो आइफनालाय मा खामानि होनो दा? गारि। ओंखाम फ्रियाव मोनजानाय नालाय जादों। फ्रियाव जायो फिथरनिफ्राय लागोन आं दा। जोंनि बानलुआ हाय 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 बरिया गिदिर गिदिर जाबाय नै मोजां नायनानै लाखा। बरायलायबाय नैबे हाग्रा गेजेरनिफ्राय नोंथांमोनखौ गासिखौबो। जों दंफैयो औवा खावनो फैदों जों नै भुटान हाजोआवहाय। औवा खावनानै लांसिगोन जों बानलुनि बानलु बेरा होनो थाखै। हनै मैखुनायावबो दङ दा। मैखुना। बैलावनि रावबो लाबा लांगोनलै दा बयबो। गोरलै गोरलै दं इयाव नै मैखुना नै। औवाया। गोजौनियाव। हनै दानजेनदो दानजेनदो औवाया ओइनै। आंनो दानना होलै सोरबा, आं दाननो रोंलायलाङालै। रावबो दानाबा खाथिनिखौनो दानगोनलै आंहा। दानदो दानदो सासे नङाबा दंब्रा बेयाव औवाया। थोनाय नङा। माखासे ओरै दावखोलांनि। बानलु खेथि मावबा बिराद खस्थ' मोनोलै औवा थाखायाबा जगार थाखायाबा। जोंना जगार गैया नालाय दा हाजो हाला लांफैनांगौ जाबाय। औवायाव मोनसे दंमोन बारग्राया गोजौआव। ओइनै इयावबो दं थनैसो औवाया। दासो मोननै। गोरलैना गोरायलै। थनै थथामसो दं दानजागोनयावबो नै। खाथ्रा खाथा औवा दानग्रा जायगाया नायलाय। नैलै नै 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 बेयावबो दं दानदो। आं मालायफोर दाननायखौ बुद्रुगोन दे। बिदि जायो नामा? आंना सिखाया बौथारा नै। मानो लाबोदों नों? फाग्ला नोंसोर दाननायखौसो बोनांगोन आंहा बुद्रुलाबायनांगोन। दरनाखौ थैसिनसै ना। मा बेसे बुरजा बानलांनो हानांगौलै एफा गोजाननिफ्रायलाय। गोजान नङा जाबाय। गैला आथिं गैला जरनायानो जोबथा फैबाय। ओइ सिथोरनि गैलालै गै गैया। मानि सिथोब बे? आं आफांखैसो थांफिननोसै। खांखुवा। नै दानखांबाय बजासे जाजेनबाय हौरै दानबावगासिनो ओइ आफांखै मावग्रोबलागासिनो ओइ नै नोरै सासे दं आरो ओइ खर'खै सासे दं। सासेया बांसिन लाथारबाय नै। गैलालै सासे हनै सौसि सौसा जालांजोब्बाय। औवाखौबो बिजौआव खाना लायाखै फाग्ला नांथा नुंथानो। बिराद खस्थ' बर'नांगौ आरो हाजोनिफ्राय हाग्रा बारि ना बिराद नांथा नुंथा जायो गोलावखायनो। गुसुंबालाय बारा खस्थ' जाया गोलाव गोलाव लादोंना बिराद खस्थ' जायो। बेनो। बखिनोसो ना थाबायनोसो जालायलांबायलै औवा बाननायजों मानायजों। मा थथ' बेयावलाय सेस बि नामा? दा रोदा ओइ मानखोगासिनो सासेया ओइ नै रोदा ओंखारलायदों। लागावदे मानखोनाया रोदायाव एसे जेदा उनखै दंबावोसो साब्रै नामा नुवासै उनखैनिखौ। इया जाथ'बायलै लोगोफोर खस्थ' जायो। फाइनालि दासो लांदाङाव सफैबाय सुख मोनलायथारबाय आरो एकदम बरिया दासो। ओइ मायाव नांथाखो? नोंसो बोखादों नामा? फाग्ला गद गैया नोंजों। मोनफैबाय मोजां मोनबाय दा नों? हाब बिराद स्रां मोनबाय। हामथारलामोन दा नों खस्थ' मोननायखौ। थाखा थाखा मोनहांनाय जाबाय। हा गैया मा गैया बेखौ बिदि गोरान गोरान जानोसै एंखुरलाय जानो आखाइखौ। आं मिथियाबा नै नै पकेटाव साहा गैया अन्थाइ बारियावबो गैया इयावबो गैया। पकरिसो लाना फैबाय आं नै रा। हाजिरा नङा, लोगोफोरनो ओंखाम उखैनाय हामथारलानो सानसेमानि मावबायना औवा दानबाय सिंखावबाय नै आरो दोबावबाय। हाजोआवसो लायखादों दा देखायखाबाय दहायनो। नै बानलुआ इदि जाबाय ओइथिनाथ' साबसिन आरो ओइथिं गोजौ गोजौ नुहरखाबाय। है नै जाफैद'। दै लाफानांगौ। मागा मुगा फाग्लाफ्रा नाय। ओंखाम उखैबाय। मोनजानाय नालाय जादों। फ्रियाव जायो फिथरनिफ्राय लागोन आं दाहाय। बानलुनि फैसाजों आइफन लागोन दा नोङो? आइफन फरसुनार। नोंलाय सार नों मा लागोन? आइफन गारि। ला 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 बिराद मोजां जाबाय जोंनि बानलुआ। हाय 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 बरिया गिदिर गिदिर जाबाय नै। मोजां नायनानै लाखा नोंथांमोन। खालमासि सोरनोबा फुलि नांगौबा जोंनाव मोनगोन दै, बेलेगाव आवग्रिथारनाङा जोंनावनो मोनगोन। जों खम समावनो हरगोन, फांसेयाव 10 थाखायावनो हरगोन जों। खालमासि खालमासि डिसेम्बराव मोननाय खालामगोन जों फुलिखौ। डिसेम्बर मासावनो गायनानै ला लोगोफोर, थाब मोनो। जानुवारियाव गायबा एसे गदाय जायो जोंना, जानुवारियाव गायदोंमोन एसे गदाय जाबाय। बबे जावजा बिलाइ आरो? बेलायब्रा नै। बे जावजा? मोनसेयाव नै। ए नंगौथ' आरो। बिलाइ साथाबखांदों। है हब गारहर, बेफोरनो सुलाबायो। नायदै सानसेबाबो बेवहाय जेवजा फिथाइ थाइसेबाबो थायगोन बे। थायगोनब्रा जेवजायालाय थायखागोन दा बेखिनियावलाय। एफा बुरजा बिफाङावलाय। मालिक मालिका जानांगौ बिदिखौ। गथ' सानै मोननायनि।